खांख्राइबादि खर' गैयै 10था आसि गोनां मानसिखौ बिपिएफआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दं। मा होनो खांख्राइ 10ता आसि गोनां माने खर' गैयै 10ता आसि गोनां मानसिखौ बिपिएफआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दङ। खाम्फा बरगिरि बिथां बायदि सासे बिपिएफ गायसनगिरि लिडारखौ मान सनमान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय मोनसे लाजिथावना बाथ्रा। दुखुनांथाव खाम्फा बरगयारि बायदि सासे दैदेनगिरिखौ बिपिएफनि गोरबोआव जे थावनि होआखै बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा जिखो बिपिएफआवनो था गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे बिपिएफनि गायसनगिरि लिडार, गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। हाग्रामा महिलारिया खाम्फाखौ दंस खालामनायनिसो बेबस्था लादों। हाग्रामाया खाम्फाखौ धंस खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे एमपि इलेक्सनाव गारालासिनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारि बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने बिपिएफनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय, बियो धंस जानाय। दावा बुथुवा गामिया मोनसे समाव बिपिएफ सापर्टारमोन, नाथाय आथिखालाव बे गामिनि गं 50 नखरफोरा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जौगानायनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोजों जगदान जाफैबाय। मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हारिनि खौसेथिखौ दिनै बर' समाजा लुबैदों। बेनिखायनो लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दोलोनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौआव दैखांनायनि थांखिखौ लानानै बयबो आवगायबोदों। सरकारनि गासैबो सुबिदाखौनो दिनैनिफ्राय मोननायनि लामायाव दं। जायखिजाया आसनिखौ मोननो थाखाय बे सुबुङा गावहा मोनसे हा थानांगौ, जेरै पिएमएवाइ आरो आइएवाइ न' मोननाय जायखिजाया बिथांखिफोर मोननाय, बेफोर गासैबो हाजों सोमोन्दो थायो। बेखायनो जायखिजाया जेंनायानो बे बारनिफ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। मानोना जों हानि गुबै जेंनाखौ फोजोबनानै होनो नागिरदों। जेसेबां हानि जेंना दं बेखौ जों 2024 निफ्राय 2025 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनायनि थांखि लादों। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। बिथां रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फै जों आबुङै मिथिना लानि। खालिसो 10,000 हा लेन्ड टाइटेल होनायनि समाव नैबे दावा बुथुवा गामियाबो हा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ मोनदों। दा हा मोननाय आरो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जौगाथायनि जा खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै बे दावा बुथुवा गामिया दिनै मोनसे समाव बिपिएफ सापर्टारमोन। दिनै बिथांमोना 59 सा सुबुङा बा न'खरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। रंजाथावना बाथ्रा, मानोना मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हारिनि खौसेथिखौ दिनै बर' समाजा लुबैदों। बेखायनो लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दोलोनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौ दैखांनायनि बेबस्थाखौ लानो बयबो आवगायबोदों। बिथांमोना लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौनो मोनाखैमोन। गतिके दा मोनजेनबाय, जालांसिगोन। गासैबो सरकारनि गासैबो सुबिदाखौनो दिनैनिफ्राय मोननायनि लामायाव दंसै। मानोना जिखुनु आसनिखौ मोननो थाखाय बे मानसिया गावहा मोनसे हा थानांगौ, जेरै आइवाइ न' मोननाय, पिएमवाइ, ओमफ्राय जों बायदिसिना जि बिथांखिफोर मोननाय, बेफोर गासैबो हाजों सोमोन्दो थायो। ओंखायनो जिखुनु जेंनायानो बे बारनिफ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। मानोना जोङो गुबै जेंना हानि जेंनाखौ जोङो फोजोबनानै होनो नागिरदों। जेसेबां हानि जेंना दङ बेखौ जोङो 2025 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनो बेबस्था लादों। क'क्राझार लकसभा हिसाबैथ' जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ दिनै सायख'नाय जाबाय। आरो जोंहा देरहानाया कनफार्मखा। बेवहाय जोंजों कन्टेस्ट खालामग्रा खुनु पार्टियानो गैखाया। बिपिएफनिफ्राय दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ नाजाबाय थादोंमोन। बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों। खांख्राइ 10ता आसि गोनां माने खर' गैयै 10ता आसि गोनां मानसिखौ बिपिएफआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दङ। दुखुनांथाव खाम्फा बरगयारि बायदि सासे दैदेनगिरिखौ बिपिएफनि गोरबोआव जे थावनि होआखै बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा जिखो बिपिएफआवनो था गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे बिपिएफनि गायसनगिरि लिडार,
गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बिपिएफनिफ्राय जे खाम्फा बरगयारिखौनो जे दिनै बिजाथि महरै फसंबाय सार क'क्राझार हिसाबै। वेलकाम, बिथांनो आंनिफ्राय कंग्रेसुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामथों, खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे एमपि इलेक्सनाव गारालासिनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारि बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां, बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने बिपिएफनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय, बियो धंस' जानाय। फरायफुनाय लाइमोनफोरा आथिखालाव जे ससियेल मिडियाआव गोबां आरजाथावै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो सार। बयहाबो बुंनो मोन्थाय दङ, खिन्थु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ। दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि बिपिएफ सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ। थुंग्रिया, फारनै गोबौ थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौवो। गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन। सानजाहा थानाय जे बर'फोरा जे मैयानि गेजेरजों माखासे सोसनजानाय बिटिआर आरो माखासे थाबावनाय दं, माब्ला सोसनजागोन? बे गासैबो जेंनाया जोबजोबलांगोन। 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जेंनाखौनो फोजोबगोन जोङो। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरफारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।